Namaste, Kolumbai, salam. आङो दिनै भिडिअ लानानै फैनाया जास्ट मोनसे रिजननि थाखाय आरो आङो दाख्लैनिफ्रायनो बारे सिगाङावबो जेरै जोंनि क्लाब मेम्बार्सफोरखौ जेनेबा माबा मोनसे मावनायनि थाखाय लामा देखायनानै होयोमोन थिग बिदिनो आङो दाख्लैसो बावाखै आरो मथामथि 10 डेससो जाबाय आङो जोंनि सेंग्राफोरनि गेजेराव खोन्थादोंमोन आरो बे खौरांखौ जे मोनसे सलार इलेक्ट्रिसिटीनि बा सलार एनार्जिनि मोनसे माबा फैदों आरो कम्पानि फैदों बियो एक्चुअली बेयो टाइ आप खालामनाय गभर्नमेन्टनिजों आरो ओमफ्राय बिसोरो नैबे मोनसे आसनि होननाय दङ माने प्रधान मन्त्रि सूर्य घर मुफ्त बिजली योजना होननाय बेजों टाइ आप खालामनानै होयो बाहाय एक्चुअली 70% गभर्नमेन्टनिफ्राय साबसिडि मोनगोन आरो इन्डियान गभर्नमेन्टनिफ्राय साबसिडि होगोन 70%। ओमफ्राय 30% बेयो 100% फाइनान्स जागोन प्राइभेट बेंक्सनिफ्राय वेरास नोंनि इन्टारेस्ट रेटआ बहुत खम आरो माने मिनिमाम एमाउन्ट अफ इन्टारेस्ट रेट दा बे खोथाखौ आङो फोसावदोंमोन जोंनि सेंग्राफोरनि गेजेराव जे सिगां जेरै फोसावबाय थायोमोन बिदिनो ओमफ्राय आं नोंसोरनि सिगाङाव बे भिडिअखौ लाबोनाय जादों मानो होनबा बहुतआनो सेंग्राफोर जेनेबा सिख्लाफोरबो थायो बहुतथा मानसियानो जेनेबा खामानि मावनो लुबैयो फिसायानो जा गिदिरानो जाया माने खनसे एंगेज थायोबा मानसिया माबा मोनसे खामानियाव एंगेज थायोबा गाज्रि खामानिनिफ्राय बासायनानै लायो आरो दा मोनसे फिउचारनि शेप बा फिउचारनि लामानि थाखाय रेडि खालामनानै होयो माबा मोनसे खामानि मावदावोबा मानसिफ्रा दा बेनि थाखायनो बे भिडिअखौ लाबोनाय जादों दा बे जाहैबाय आं जेरै खोन्थादों बे प्रधान मन्त्रिनिफ्राय माने इन्डियान गभर्नमेन्टनिफ्राय साबसिडि होगोन 70% साबसिडि होगोन ओमफ्राय 30% जिखिनि नों होनांगौ दा बेयाबो जेनेबा 100% फाइनान्स जागोन आरो बेंकनिफ्राय दा प्राइभेट कम्पानि नो डाउट बे सलार कम्पानिया ओमफ्राय बिसोरो दा हायार खालामदों जोंनि क'क्राझारनिफ्राय माने जोंनि जायगानि सुबुं नांगौ जायो गावसोरनो आंनि लोगो फैगासिनो दा गुवाहाटीनिफ्राय फैगासिनो आरो बिथाङा रायज्लायनो थाखाय ओमफ्राय बेहाय थारमाने ओरैबायदि सेलारि सिस्टेमा ओरैबायदि जाबाय माने मोनसे न'आव कानेक्सन लायोबा नोंनो कमिसन होगोन आरो कमिसनाबो एसे मोजाङानो माने बुरजा आरो कमिसन ओरैनो थास्लायस्लाय जेनेबा बिदियाव जुदि मावोबा आइडियाबो मोनलांगोन एक्सपिरियेन्सबो मोनलांगोन ओमफ्राय नों ओरैनो बेकारबो थानांनाय नङा प्लास नोंनि पकेट मानिबो मोनलांगोन बिसोरो 3 किल'वाट 1 किल'वाट बा 2 किल'वाट बा 10 किल'वाट बेफोरबायदि खालामनानै होयो बुरजा किल'वाटखौबो खालामनानै कानेक्सन खालामनानै होयो दा नोंथांमोननि खामानिया जाहैबाय फिल्डनि खामानि जागोन खोमा आंबो मोजाङै मिथिया मानो होनबा गावसोर दा फैगासिनो जाय जाय गोसो दङ दा फैबानो जाबाय 2टासोआव क'क्राझाराव फैबानो जाबाय टाउनावनो फै आंनाव फन खालाम आंनि फन नाम्बारखौ आं होगोन डिसक्रिपसनाव नोंसोर फन खालामनानै फैबानो जाबाय जाय जाय मावनो गोसो दं बाहाय इडुकेसनेल क्वालिफिकेसना नों मेट्रिक पासबाबो जायो पिउ पासबाबो जायो ग्रेजुवेटबाबो जायो जिखुनु नोंनि मावनो हानायनि क्षमतायावसो जाहैबाय नालाय बे बुस्थुआ बेखायनो इजि जागोन आरो बे बुस्थुखौ मानसिफोरनिसिम सौहैनांगौबा बहुत मोजां मानो होनबा आजिखालिथ' नोंसोर मिथिगौ इलेक्ट्रिसिटि बिला माबायदि फाग्लाफोरबायदि जानानै दं माने जेरै संख्रि बानलुआ दाम बारायजोब्बाय थिग बिदिनो इलेक्ट्रिसिटिबाबो ओरैबायदि माने दा गरम बोथोर इलेक्ट्रिसिटि गैयाबानो जेनेबा जों थैनो नागिरलायो गरमा ओमफ्राय ओरैबायदि बिल जायो थारमाने नोंना दा ओरैबायदि स्मार्ट मिटार खालामनानै होखाबाय बिल गैयाबानो माने फैसा गैयाबानो गैला डाइरेक्ट दाननानै होखायो बिसोर दा नंखायनो नोंना सलार थायोबा माने नोंहाथ' फ्रि सलाराथ' फ्रि जाजोबो गासिबो नों रावनोबो बिल होनाङा नों खनसे कानेक्सननिल'सो होनांगौ ओमफ्राय मेन्टेनेन्सआबोथ' नों जुदि खेल लाबाय थायोबाथ' मेन्टेनेन्सआबो एकदम निल 15 years ना बेसेबांबा बिसोरो वारेन्टि होगोन गेरेन्टि होगोन गावसोर रिपेयारिं खालामना होबाय थागोन 15 years ना बेसेबांबा दा बेखौ नोंथांमोनहा फैनानै जाय इन्टारेस्टेड दं बिसोर रायज्लायफैदो मिथिनानै लादो मावनो गोसो गैयाबाबो फैनानै माने जुदि आइडिया नांगौबा फैबानो जाबाय एसे खोनासंनानै लाबानो जाबाय आरो क'क्राझार टाउनावनो खालामगोन आंनाव फन खालामबानो जाबाय नोंथांमोन एसेनोसै जय हिन्द